खायनाय DTADC चंगमारी नतुई सिनी UD नगर बिसिनी 2 नम्बर वार्ड नि ताई 6 नम्बर वार्ड नि सिनी 5 परिवार नि 15 भोटार BJP बदल याकरी Tipra Motha बदल बानाव बरक मगिरि फाइका एबं तिनि सिमी बुबाग्रानि बागै सामु खायनाय बुबाग्रानो थानसाकाय बुसकांनि चंगारिबो तेबो फानकराके कप्लाय खायनायनि बागै बरक Tipra Motha पार्टी जुगुलाय फाइका अमनो बंनो वेलकाम खायसों बरनो जों Tipra Mothani पार्टीनि ngै जों बंनो पाइप्लाय हामबायबो याफोर जे बरक आसो बुजिवै बर आसो बुबाग्रानो फानदुइ कप्लाय खायनाय बागै सोनो लगिन बागै अमनो बंनो पाइप्लाय हाम